खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। गसाइगावआव बारग' NLFB जों लोगोसे बारग' आनला नासला आरो NDFB नि केडारफोरा UPPL राजखान्थि हान्जायाव जयनिं जादों। जौगानायनि दाबिजों पर्बत जरायाव हस्रि गावनाय हाबाफारि। BPF राजखान्थि हान्जाया राफा हारिनि सेल कमिटिखौ दाफुंबाय। समाज सिबियारि नवीन गयारिया फालांगि बिथिङाव जाफुंसार जानो हादों। मुसलपुर जिल्ला आइजो BPF नि बानजायनायाव बाक्सानि जफादुम मिलन चौकआव थानाय लक्की पुजा कमिटिनि हलाव डिस्ट्रिक्ट वाइज मोबिलाइजेशन प्रग्राम लादों। दिग्बैयाव पुलिसनि गावग्लुंनाय जाथाय। लाखिनानै दोननाय डाम्पाराव सौदावनानै सानै लाइमोना जाथायसालियावनो जिउ गोमादों। 14 डिसेम्बरनिफ्राय लालमाटि सेसाफानि गेवलां गेलेग्रा फोथाराव अल आसाम वमेन फुटबल लीग 2023 आ जागायबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 6 नं कसुगाव बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय रायखंबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव कसुगाव ब्लक UPPL नि बानजायनायाव गिदिरथार सुबुं गमा हाबाफारिजों लोगोसे गिदिरथार जयनिं हाबाफारि जायो। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव बारग' बिगिरियारि हान्जा NLFB नि सा 275 जों लोगोसे आदिबासि माहारिनि बिगिरियारि हान्जा आनला आरो नासलानि गोबां केडारफोरजों लोगोसे BPF कंग्रेस राजखान्थि हान्जानि गासै 1230 निबो बांसिन मावथिफ्रा UPPL राजखान्थिखौ आरो प्रमद बड'खौ मोजां मोननानै दिनै UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाफैयो BTR चिफ प्रमद बड'जों लोगोसे EM माधव सेत्री, उकिल मुसाहारि, विल्सन हास्ता, निरुत स्वर्गियारि, राकेश ब्रह्म आरो MLA जिरन बसुमतारी, लरेन्स इस्लारिमोनहा। बे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बड'आ खौरांगिरिनि सिगाङाव बारग' BTCनि चिफ हाग्रामा महिलारिखौ थांखिनानै हाग्रामा महिलारिया सासे गिख' राजखान्थिगिरि जायनि थाखाय गोदाव सोराव ओंथि गैयै बिबुंथि होयो। लोगोसेनो फैगौ MP बिसायख'थिनि उनाव हाग्रामा महिलारिनि राजखान्थि दखाना बन्द जासिगोन होननानै बुंथियो। हाग्रामा महिलारिनि जयनिं खालामनाया गासैबो BPF नियानो BPF आव जयनिं जायो होननानै बुंथिबावो प्रमद बड'आ। भारत उदांस्रिनि उननिफ्रायनो पर्बत जरानि मंगलाजरा दैबारि गामिनि सुबुंफ्रा दिनैसिमबो जौगानायनि जेबो खाबु मोनाखै। दासिमबो बे ओनसोलाव सावस्रि फाहामथाय होनो थाखाय जेबो थि लामा गैया। रोजा रोजा बेमारिफोरजों लोगोसे फरायसाफ्रा भुगिनांदों। बे ओनसोलनि 19था गामिफोरनि सुबुंफोरनि थाखाय हान्था मेलानि मोनसेल' गाहाय लामानि सायाव गंसे औवानि दालांजों थांलाय फैलाय खालामनांगौ जायो। नाथाय दिनैसिमबो रावबो दैदेनगिरिया बे खौरांखौ लानो फैयाखै। ओजोंहाय रायजो राजाफ्रा गाव गावनि रांजों औवानि दालां बानायनानै लानो गोनां जादों। हरखाब जाब्रबथायनि समावबो जेबो सावस्रि फाहामग्रा मिरुबो गैया। बेनिखायनो दिनै जायगानि सुबुंफोरा हस्रि गावनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव ओनसोलनि सुबुंफ्रा आसाम सरकार हाय हाय UPPL सरकार मुर्दाबाद, जोंनो दालां सावस्रि मिरु बायदि नांगौ होननानै दाबि खालामो। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि BPF मावख'आव BPF राजखान्थि हान्जाया दिनै राफा हारिनि मोनसे सेल कमिटि दाफुंनानै होबाय। बे हाबाफारिजों लोगोसे BJP आरो UPPL हान्जानि गोबां सोद्रोमाफोरा फैनानै पर्बतजरानि MCLA मुनमुन ब्रह्मनियाव आखाइ हमफैनायखौ नुनो मोननाय जादों। दिनै बे हाबाफारियाव कास्टम बसुमतारीजों लोगोसे 1 नं पर्बतजरा बियाबनि MCLA मुनमुन ब्रह्मआ बाहागो लादोंमोन। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय खासिबारि गामिनि थागिबि समाज सिबियारि नवीन गयारिया अमा फार्म, दाउ फार्मजों लोगोसे फुख्रियाव ना फिसिनाय बायदि फालांगियाव जाफुंसार जानो हादों। खौरांनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा फालांगि मावनायनि अनगायैबो गंसे प्राइभेट फरायसालिबो दं होननानै फोरमायदों। लोगोसे बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायोदि सोरनोबाफोर अमा फिसा नांगौ जायोब्ला 9954277791 जानबुं नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन होननानै फोरमायदों।
फैगौ लकसभा बिसायख'थिनि सिगांनो बिटिआरनि दाब दाब जायगायाव मोनफ्रोमबो राजखान्थियारि दोलोफ्रा गाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बायदि रोखोमनि हाबाफारि लानायखौ नुनो मोनगासिनो दङ। बेजों लोगोसेनो मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव जयेन जानायखौबो नुनो मोनदों। बेबायदिनो दिनै बिजेपि इउपिपिएल दोलोनिफ्राय 60 आइजोफ्रा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोआव जयेन जाफैनायखौ नुनो मोनदों। मुसलपुर जिल्ला वुमेन बिपिएफनि आफादगिरि प्रतिभा बसुमतारीनि आफादगिरि मासि लानानै मेल सामलायनायाव मिरु वुमेन बिपिएफनि गाहाय नेहाथारि कान्नाबाला बसुमतारी, नेहाथारि उमारानी बसुमतारी, बिपिएफ दोलोनि पिएमपि मेम्बार मालती रानी नार्जारी, 25 नं बागानपारा बियाबनि बारग' इएम बनमाली बर', 23 नं दिहेरा बियाबनि बारग' एमसेले मुनसिं ब्रह्म, 25 नं बागानपारा बियाबनि बारग' एमसेले पलेन्द्र बसुमतारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। गंसे मोसौ लाबोनाय ड्राइभार हेन्डीमेनजों लोगोसे पुलिसनि दोलोखौ गाग्लोबदों 3 उदखारिफ्रा। गंसे गारिजों फैनाय 3 उदखारिया बरदुमसारनिफ्राय दिगबै फारसे फैबाय थानाय गंसे मोसौ लाबोनाय गारिखौ लाखिनानै ड्राइभार आरो हेन्डीमेनखौ गोबौ सिखाजों गाग्लोबो। मिथिनो हानाय बायदिब्ला उदखारि दोलोआ ड्राइभार आरो हेन्डीमेनखौ गाग्लोबनानै 1,50,000 रां लानानै खारदों। मख'नो गोनांदि दिगबैनि पानबारि रिजार्भ ओनसोलनि साखाथियाव दिगबैनि आइजो बिडिपि दोलोआ मोसौ लाबोनाय गारिखौ थालासि लादोंमोन। बेनि उनाव मोखांनिफ्राय हरखाबै फैनाय AS23R9270 नाम्बारनि गारिनिफ्राय 3 उदखारि दोलोआ ओंखारनानै मोसौ लाबोनाय गारिखौ गाग्लोबफैयो। गाग्लोबखांनायनि उनाव उदखारि दोलोआ खारलाङो। बे जाथायनि उनाव बिडिपि दोलोआ पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसआ जाथायसालियाव फैनानै खौरां लाबाय थानाय समावनो उदखारि दोलोआ फिन फैफिननानै पुलिसनि सायावबो अन्थाइ खुबैनो लायो। बेनि उनावनो जाथायसालिनिफ्राय उदखारिफ्रा खारलांनो लानाय समावनो उदखारिफोरनि सायाव पुलिसआ गुलि गावग्लुंनो गोनां जायो। हजायाव मोनसे लामा जाब्रबथायजों जाथायसालियावनो 2 लाइमोननि जिउ खहा। नीलबागान माल्लाग्रामाव बे गिख्रंथाव जाथाया जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला 54 नं माहारियारि राजा लामायाव लाखिनानै दोननाय डाम्पार गारियाव गंसे बाइकआ फैनानै सौदावफैयो, जायनि जाहोनाव 2 लाइमोना जिउ खहा जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला जाथायसालिनिफ्राय 2 लाइमोनखौ देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो डाक्टारा थैबाय होननानै फोसावो। मख'नो गोनांदि जिउ गोमानाय 2 लाइमोना हजाय इस्माइल नगरनि पारदित हुसेन आरो जयदुल इस्माइल। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय लालमाटि सेसापानि गेवलां गेलेग्रा फोथाराव आसाम फुटबल एस'सिएशननि बानजायनायाव गिबि सानाव गेलेनाया अल इन्डिया लाक्सिया आरो कासा गार्ल्स एफसिनि गेजेराव जोलुर गेलेनाया जानानै थाङो। बेनिनो दिनै नैथि सानाव सनारि टाउन क्लाब आरो एभलेन्स एफसिनि गेजेराव जोलुर गेलेनाया जानानै थांबाय। बे जोलुर गेलेनाय बादायलायनाया 14 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै 19 डिसेम्बरसिम जागोन होननानै परबतजरा जोलुर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि त्रिवेन सांमाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। बेनिखायनो गासै जोलुर नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैनो थाखाय जोलुर कमिटिनि सामलायगिरिया खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।